जों वान जौ लायनाय AIPF तिनि बनि मान थाइ सकायनि बागै बनि अधिकारनि बागै जों दिनै साइ दङ बर' केबा सरकार दंगतैनो क करा सागै सरकारि नखारा क्या मन्दिर भी निजे दमाइया हाइबा बर' दिनै साबले सरकार दंया तंजो फाइले जिनिता आजन MLA बो उखाय फाइसिदि 13 जन MLA बो फाइसिदि फाइदि निलो जखन तीव्रमा थारो सरकारि फाइखांके जमुनर समर्थन खालायनाय एंदो सय तीव्राले निबाय सामु खालायनायनो निलो गफानमन सामुकै जों आफु बिसास खालायनाय ननो ताबा फाइले एकेननो बिसास खाया ओनो हुंजासा दंने हुंजासले फैबाय अलासिमा सिनताय केसे को आं लासि उता जेमन 7 तारिखो आगरतला आजबल मैदान कायसाफोरनि प्रग्राम कदरमा जनसभा दं बिनि खोनावदा अरनो फेसबुक उइटरनो फैया आं सानानो जगो आगरतलानि मालिक सिंखे तांनि परमिशन बाय खाबा प्रश्न आताय खता अब सख्यानि जोलाउनाय कांचनपुरनि मालिकके नोंथांनि 7 तारिख परमिशन बाय खाबा परमिशन नानि मिसिन खालायदि मिटिं खालायदि आंनो साबुत खालायनाय हायदेबा आगरतलानिबो मालिकबो कांचनपुरनिबो मालिकबो मालिकके ओइ 7 तारिख नोंताबो चिने मकल बाय थांगोनो जनगण बुझतांगोनो परमिशन नावै जनसभा खाइ फुरबाय तातो बुक्र आंबो दुखु नाङो ओ हानि बुगांला बुगांलाङै ओ हानि न फाङै ओ हानि राजाङै बरतानि 7 तारिख परमिशन याबा लजिता दुखु नाङोता किन्तु ताबो बुकुर नों सरकारबो तांगो हैं मंत्रीबो तांगो एलटीबो तांगो अब 7 तारिख के परमिशन गया अब के ता हसिन बिनर अपरमा परमिशन कैंसिल कर जाता बोलबाय जों ताबो बुकुर जुमान सबनाय जिना हाने बागै जिनो फाने बागै जिना अस्तित्वनि बागै जातिनि बागै तिनि बुआ मायंखा जों मायंगानो खाना बुआ माय जों मायंगानो आब्रो बाय जों तिनि तिबालेक मा सामले ए किसिला खाना फाने तिबालेक नावै ओ हाने बंखनो ओ हानि तागु बुखनो ओनि दफानो जों गुसुं तंनानै बागै तिबालेक जों मा सानो हायदेबा मासाना चिने मा थाइ बागै Belum tahu berang teko kawan sekalian. Contoh saya mana? Sini orang sini PTG department, PTG department top teki sini buru jati orang bagai. Owner center orang pajak tunggu. Protik ni adalah division orang pajak. Sini mantai. Sini buru jati tu orang kisah facility mangga. Kalau mau asak lagi, nilok. Hasal tak tanggi. Sini सरकार AIPF तीव्रमता सरकार जोंको 3टा सरकार जोंको तीव्रमता बन्द जे एलायंस यादव BJP बाय IPF एलायंस बनो तीव्रमता बोले एलायंस होगोन कानपुर तीव्रमता बाय एलायंस बनो IPF बा BJP एलायंस बनो जोंब्रो बाय एलायंस या जानि दा लखौ दुइ सालादा सिनि के तीव्रले बरकेउ सिदागन के सिग्रेटा तीव्रले Sehingga alada, jadi संविधान दाबी और दाबी के जों jadi दाबी के jadi मानथाय दाबी तो ini जों jadi आंदोलन खालायदों बोनबाय आं तैको गोबां सालिया आंबो हातालमानि फाइबानिबा न' खावनि नांनाय आं आसा खालायो नों गाहामनो दंदि जोंनि मुभमेन्ट
Jadi suruh kai tongka dari desa kau village council election अंगने नमानी कि प्राइजो village council seat 710 ता तमु अब village council election अंगने बाखाई नहीं खाया अब किन chief minister matter अब supreme court खाई तमने बियांग बा high court case खाई तमने अब minister का मौका अब CM ni matter तमु अब तुम्हारे खाने अब आई ni matter तमु Awan macam bodoh tension tak nanti, jokan village council beberapa orang approach yang kiarin pun baca naik, কিন্তু ADC pun le 2026 pun naik, April masih mana, atau November, December, Januari waktu itu declare naik, apa ke 2026 yo, jeng, ini suatu jeng konteks macam ini, apa semua mana kerai, IPF dikem jeng kiriya bukan ayah. Boleh bagai angkop kesan asuk jotono kaham tongbai de tao na bai de bestani sago IPF truk rayoi sanggangui phaibo taibo sangang nai asuk kong pheu na ani kong mutaka IPF di long live people dai kene badu kulubakya hambai